머리 같아. media takut dong. Ini misal, ini bagaimana lagi? Khakaman misal. Greta Thunberg nih coba, lai thangnya bisik nih misal. Sini buat grani, sentrak kerja, sobis Ramchandra Ghat Bidhan Sabha nih. Sini warrior, Bukuk, Jhonu Debbarma. Ini tuh misal 2022 Agartala mega mass gathering go. Greta Thunberg sanani coba angkor tuni go. Osingcana yakar thangmani sing pobi maya. Sing tini 24 Ramchandra Ghat ni jotto bobagrani warriors to ti promotha waite TWF angkor central ni TWF ni president ni apno muito pogi manja sing tini bini mang bini Simalwngo जों बनो मुइतो खलायै जाति सकलायनानै खुम्बावलायनानै फायलाय जाओ आपने बागै आं मीडियानि बिसिंतै नाय तंनाय तिरपा हास्टेनि जत्तो बुबाग्रानि सेंक्राक बाय सेंक्राक बेग्रबना अबनो कयने आंबो तिनि खरकजा TWF नि प्रेसिडेन्ट नि अबनो कग्रि थानाय बसकांनि बिसिरको जों बिनि थैमानि सालनो तैबो नायथक खलायो तैबो कतर खलायो तैबो काहाम खलायो जिनि सेन्ट्रेल कमिटिनि जत्तो बुखुकसं खुवाई डिस्ट्रिक्टनि जत्तो बुखुकसं ताखुकसं फायो जों अर नायथक खलायो जों बिनि थैमानि न जिनि ओ हाताय दफानि बागै ग्रेटा थुनबाय न बुसुके हामजागै बदिनि लांमा पर्यन्त रिथांगा आबनो जों तैबो आवाय खायनानि बागै तैबो बखा जितनांगै जों तैबो सामं खालायनानि बबाग्रानो तैबो लगिरिनानि बागै सामं तांलायना नांनाय बुखुकसं जों सायमिया साबनि लांमा बुफ्रु सयथां पियाबा जों कथां तंसाक न कायसा बेते कायसा गोरों लायो हामजाक लायो कथा लायो जों तंलायना नांगौ दिनि बथै थांगा जों बनो पगै थाङै इया तै नेक्स्ट टाइम बो आं दा थैनो बदा थैनो साबो थैनो सायमिया जों बिनि बागै बाहायनांगौ दा हाताय दफानि बागै जों बदिनि लांमारि लां आबनो जों इतिहास न जों पगै थांगायनिया जों इतिहास न कथां तनिनानि बागै खालिनि बिसिरगो आं बाहायनो ताकलाय किसा पगमा हायनखा जों सखांबारिया कुनु कायसा इनिशिएटिभ नाजागि आंगै थांगा बिनि थैमानि सालनो ताम खायनानि बेलायखेना हामबाय आनि बुखुक तमिला तै बुखुक बिनासं आनो कल खायहरलायखा साहरलायखा तिनि नोंगा आबनि बागै आं अर फाय गदालै मानफैमान बागै बनो मुइतु खायनानि बनो बिनि Simalwngo बनो नायै आं अर बिनि बागै मुक्ति थाबसा कलायै खा खामनानि बरं बिमु खुंनो बरं बायना आं बलगिरि मान बागै आं बेलायखे हामबाय मारिवो आबनि बागै फायदि बुखुकजों जों खालिनि बिसिरगो बनो जों मुइतु तैबो गाहाम गाय खायलायलायान सुदु Ramchandra Ghat बरनि बुबागनानि वारियर्स रक सिमिया सारा त्रिपुरा राज्यनि हाकतर गोनांगै
जों जत्तनो जोंनि बुखुक जुननो मयथ' खालायो बेनि बागै जों तेबो पान्दा गाहाम खालायलायो ताई जों TWF Rok वानसुका आगि वो जारा जोंनि सबा खाय थानाय हाथाय दफानि बागै ब्रकनो जों थांनाय जोंनि फाउन्डेसन दावो जों सेंटुमा एवार्ड नै रिलायखा अबाहायनो जों बिसि बुरुम बुरुमनो रिनानि थाङै दङ ताकलाय जोंनि फाउन्डेसन दे 6 जुन निसिमै अबरि फायो खालि बाहायनो जों आसुग्लाय सालायो साबनो तामख्लायमान ताई जोंनि हाथाय दफानि बागै लांमारि लांनाय रकनि बागै दाखुक तेबा बुखुक जोंनि बागै जों तामखायमा आबो जों बसकांगो याफ्रि रमलायनाय याफ्रि सेलायनाय आबोनि बागै आं जत्त तिरपा हास्तिनि जत्त खाजानि दाखुक ते बुखुक जोंनो हाथाय दफाना हामजागै बबाग्रानो लगिरि दंनाय रकनो आं अबनो कयनाय जों 12 नभेम्बर आबनो कुनु दिनो कबिता थानि चिनि मेगा मास ग्यादारिं आफ्रुगो चिनि बुखुक खरकजा रामचंद्र घाट जोंनो खुबि थांनाय आबो पलाय खायनो ब सब समय न मुंसा सबाव ब बादिया जत्त सबाव न ब अंकुर आबोनि बागै बतिनि बिनि प्रमाण ब हाथाय दफाना हामजाक मानि सय सय ग्रेटार चिपालेन माना मुसुं मानि प्रमाण बति आरो चिनि सोलोंथाय पलाय खायनो दंगो चिनि खासि थाय हांगा ओंखा बाथांखा वानसुकताय जों खायनो दं आं तिनि वानसुगो चिनि बुखुक जुनो ब जोंबायनो दंगो ब गोथांनो दंगो ब गोथां तंख्लायतन बिनि लांमा ब गोथांनो तंख्लायतन होनै जों कायतनि थानि ब सुरि लायो ताई सुरि तंनाय जों थैया जागनो जोंनि लांमा तंसाक आसुकनो हामबाय।